आथिखालाव बिदि एज ए होल सरकार हिसाबै जों थांखि लाथ'वाखै खिन्थु बे सावरायलायगोन जोंहा बिथांनि सायाव मोनसे दाउट दंमोन गोबां बे बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरि आरो किसुमान माबाफोर इन्टेलेक्सुवेलफोरनि गेजेराव कारण बिथांनि बे थैनाय सानखौ मुंख्लं सान हिसाबै गनायथि होनोनो गोबां नाजानो गोनां बेखौ जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बहुद नाजानो गोनां आरो बहुद बोसोरनि उनावसो आई थिंक 2010 ना 11आवसो जों बिथांनि बे सानखौ मुंख्लं सान हिसाबै दुलाराय माबायानो थुनलाइ आफादानो बेखौ गनायदों बिनि सिगाङावथ' गनायाखैमोन बहुद नाजानो गोनां जादों आरो बे हयथ' सोरबा साफा सानै दैदेनगिरिफोरनि खरजन्त्रनि थाखाय बे जानो गोनां जादों दिनै बिहु बर' सारा जिखिनि कन्ट्रिबिउसन दं जों दा रंजानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों जे बर' थुनलाइ आफादा बिथांखौबो खुला खुलि दिनै मुंख्लं सान हिसाबै गनायनानै बिथांखौ इकुवेल स्टेटास टु बिनेस्वर ब्रह्म बिदि मोनसे लेभेलाव लांनायनि हाबाफारिखौ मावबाय बिनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो बर' थुनलाइखौ साबायखर बिनि थाखाय आथिखालाव बिदि एज ए होल सरकार हिसाबै जों थांखि लाथ'वाखै खिन्थु बे सावरायलायगोन जोंहा बिथांनि सायाव मोनसे दाउट दंमोन गोबां बे बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरि आरो किसुमान माबाफोर इन्टेलेक्सुवेलफोरनि गेजेराव कारण बिथांनि बे थैनाय सानखौ मुंख्लं सान हिसाबै गनायथि होनोनो गोबां नाजानो गोनां बेखौ जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बहुद नाजानो गोनां आरो बहुद बोसोरनि उनावसो आई थिंक 2010 ना 11आवसो जों बिथांनि बे सानखौ मुंख्लं सान हिसाबै दुलाराय माबायानो थुनलाइ आफादानो बेखौ गनायदों बिनि सिगाङावथ' गनायाखैमोन बहुद नाजानो गोनां जादों आरो बे हयथ' सोरबा साफा सानै दैदेनगिरिफोरनि खरजन्त्रनि थाखाय बे जानो गोनां जादों दिनै बिहु बर' सारा जिखिनि कन्ट्रिबिउसन दं जों दा रंजानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों जे बर' थुनलाइ आफादा बिथांखौबो खुला खुलि दिनै मुंख्लं सान हिसाबै गनायनानै बिथांखौ इकुवेल स्टेटास टु बिनेस्वर ब्रह्म बिदि मोनसे लेभेलाव लांनायनि हाबाफारिखौ मावबाय बिनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो बर' थुनलाइखौ साबायखर बिनि थाखाय मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि फ्रि एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन लोगोसे स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन